BPFनि सरकार सालायनाय समाव जों मोनसेबो मोनथाय मोनाखै। जोङो BPF दोलो सलायनायाव मोनसेबो मोनथाय मोनाखै आरो दा जोंहा फेरेंगा सारा नैबे खिखरसालिखौ फैनानै बिथाङा फिथाखौ हासफैदों। बेबादि जोङो कुनु दिन बेला फैनायखौ नुफेराखै आरो माखासे सुबुंफोरा बेले बेजे खालामनानै UPPL सरकारखौ सिफायनो थांखि लादों। बे सुबुंफोरा माने दस्राथिं थांनो हानायखौसो सानगासिनो आरो बेले बेजे बोखावनानै बे सरकारखौ बोरै सिफायनो हागोन नैबेखौसो थांखिना दं आरो दा ओंखायनो जोंनि मानसिफ्रा खौसेयै मदद खालामनानै ज' जायो जेनेबा आं बेखौनो मिजिंथियो। सिगांनि सरकारा थांखि लाब्लाबो थांखिखौ जाफुंसार होआखै। बेरफुसार बाथ्रा आस्राबारि गामिनि रायजो राजाफोरनि गोख्रों राव एरै प्रमद बरुवा सैथोजों गोबां हाबा मावलांगासिनो दं आरो इयुनावबो मावलांबाय थागोन होनना मिजिंथिदों। नाथाय जों BPFनि सरकार सालायनाय समाव मोनसेबो मोनथाय मोननो हायाखै। माखासे सुबुंफोरा बेले बेजे खालामनानै UPPL सरकारखौ माबोरै सिफायनो हागोन बेखौसो थांखिनानै दं होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों आस्राबारि गामिनि रायजो राजाफोरा। आरोबाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोख्रों रावजों बुंथिबावदों दि सिगांनि सरकारखौ मोजाङै सरकार सालायनायखौ जों नुवाखै मानोना सिगांनि सरकारा थांखि लाब्लाबो थांखिखौ जाफुंसार होआखैमोन। प्रमद बरुवानि दैदेननाय सरकारा 5 बोसोर आबुं जायैयावनो बिथाङा सान्थिनि थासारिजों बयजोंबो मोजां मोनजानाय हाबा मावबोगासिनो दं। नाथाय 17 बोसोर सोलिबोनाय बै सरकारा दिनैसिम थाबावोमोनब्ला जोंनि थासारिया दुंहाव थासारि जालांगौमोन आरो दिनैनि दिनाव सोलाय बारुनि आवाज खोनाला जेरावबो मोनाबाबो ओंखारनानै हर थानो हायो होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों आस्राबारि गामिनि रायजो राजा बिथांमोना। दानिया फैदो आस्राबारि गामिनि रायजो राजाफोरा मा गोख्रों बाथ्रा बुंथिखो जों आबुङै मिथिना लानि। जोङो BPF दोलो सलायनायाव मोनसेबो मोनथाय मोनाखै आरो दा जोंहा फेरेंगा सारा नैबे खिखरसालिखौ फैनानै बिथाङा फिथाखौ हासफैदों। बेबादि जोङो कुनु दिन बेला फैनायखौ नुफेराखै आरो बिनिफ्राय दा मोनबावदों जोङो आरजसालि बेबो 2.5 लाखनि बेबो मोनबाय आरो खिखरसालि बेखौबो जों मोनबाय आरो दा लामाया जानो फैगासिनो दङ 1,23 लाख बे प्रमद सार बिथां दैथायहरनायाव जों बेखौनो मोनगासिनो दङ आरो बिथाङा आरो साबसिन मावबावगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बे सुबुंफोरा माने दस्राथिं थांनो हानायखौसो सानगासिनो आरो बेले बेजे बोखावनानै बे सरकारखौ बोरै सिफायनो हागोन नैबेखौसो थांखिना दं आरो दा ओंखायनो जोंनि मानसिफ्रा खौसेयै मदद खालामनानै ज' जायो जेनेबा आं बेखौनो मिजिंथियो।
सरकाराथ' माने थाबैनो सलायनाय लोगो लोगो गासिबो साक्सेसफुल मावनो हाया नालाय ओंखायनो लासै लासै बिथाङा मावलांगासिनो दङ। जोंनि सरकाराथ' एसे फ्रायनो बांद्राय मोजाङै सोलिलांबाय थानायखौ जों नुनो मोनाखै। मानो होनना बुङोबा थांखि लाबाबो थांखिखौ साक्सेसफुल मावनायखौनो जों नुनाय जायाखै आरोखि। दा बेवहाय जों पाब्लिकआ रायजो राजाफ्रा एसे अजद खालामनाय जादों। सरकाराव प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा फ्राय 4 बोसोर खावसेल' जादों। बेवहायनो दिनै बिथाङा जोबोद मोजां सान्थि प्रतिष्ठा पाब्लिकनि थाखाय सान्थि अनुस्थान गासिबावबो बयजोंबो मोजां मोनजानाय हाबाफारिखौ बिथाङा मावफुंनो हाबाय। जितु 17 बोसोर सोलिबोनाय बै सरकारा थाबावोमोनब्ला दिनै बे जोंनि थासारिया बहुद दुंदुंहाव हाव थासारि जालांगौमोन। दिनै सिलाय भारतनि गुलि आवाज खोनाला, जेरैथिंबो थां जेरावबो जों हर थानो हायो, मोना गुनाब्लाबो जोंहा जेबो दावराव दावसि जों गिनांगौ गैलिया। दा जोंनि सार प्रमद सार दैदेननाय सरकारा बहुद सान्थि जाबाय आरो गोबाङानो बाख्नायसोदों। जोंबो दिनै प्रमद सारखौ जों बाख्नायनानै लानांगोन जे जोङो बेहाय 17 बोसोर बिथांमोननि खुंथाय खुंनायावहाय जोंनि बे आस्राबारि ओनसोलाव मोनसेबो डेभेलपआनो गैयामोन। 17 बोसोर बिथांमोना रायजो सासन खालामदोंब्लाबो बे जोंनि आस्राबारि गामियाव मोनसेबो उन्नति डेभेलप जायाखै। दिनै जों लामा मोननो हायाखै। बिथां सार प्रमदमोननि अननायाव जों दिनै सिसि ब्लक लामा मोननो हाबाय। दिनै जों खिखरसालि मोननो हाबाय आरो रायजोनिनो जोंनि बाथौ थाननि वाल बाउन्डारि मोननो हाबाय। दिनै आरो लामा जानो फैगासिनो दं जोंहा सारनिनो अननायाव 1,23 लाखनि सिसि ब्लक बिथां सारनि अननायावनो दिनै बे जोंनि ओनसोलाव लामा फैगासिनो बाव। बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर', बे प्रमद बर'नि जे सोरखार सालायनाय आरो बे सोरखार सालायनायनि जौगाथाय बिथिङाव गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव बिथांनि जे खामानि दैथायहरनाय थामहिनबा खामानि हरनाय बेयो खना खनला जायगायाव सौहैदोंना सौहैयाखै बेखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों संदाननाय हाबाफारिखौ जों लाबाय थादों। थिग बेबायदिनो आं दङ चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङावनो नैबे समाव आस्राबारि जे गामि, बे गामियाव दङ। मोनथिनो थाखाय नाजागोन थारैनो प्रमद बर'आ जेरै खोथा होदोंमोन थिग बेबायदिनो खामानि मावनो हागोन ना हायाखै, बिथांनि जे अनसुंथाइफोर होनाय बे होनाया बे गामियाव सौफैगोन ना सौफैयाखै बेखौ मोनथिनो थाखाय आं नाजागोन। गामिनिनो गाहाय बिथांमोना दं, बिथांमोननिफ्राय आं गोबां बाथ्राखौनो मोनथिनो थाखाय नाजागोन। जिहेथु नोंथांमोननि आस्राबारि गामियाव प्रमद बर'नि दैथायहरनाय माखासे माने जिहेथु स्किम फोसावना होनाय जादों बेखौ सौफैगोन ना सौफैयाखै नोंथांमोननि गामि? दा जोंनाव सारनि दैथायहरनाय थाखाय जोंनाव सिसि ब्लक मोनबाय जोङो आरो बिनिफ्राय दा मोनबावदों जोङो आरजसालि, बेबो 2.5 लाखनि बेबो मोनबाय आरो खिखरसालि बेखौबो जों मोनबाय आरो दा लामाया जानो फैगासिनो दङ 1,23 लाख बे प्रमद सार बिथां दैथायहरनायाव जों बेखौनो मोनगासिनो दङ आरो बिथाङा आरो साबसिन मावबावगोन होननानै आं मिजिंथिदों आरो। जिहेथु बाथ्रा बुंनाय जायो जे प्रमद बर'आ जेबो खामानि मावाखै, जायगा जायगा खामानि मावनो हायाखै। दा नोंथांमोननि जायगायाव जिहेथु मावनाय बाथ्राखौ नोंथाङा जिहेथु मख'दों, थारैनो जायबा बिथांमोना बुंदों जे प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो होआखै, प्रमद बर'आ खामानि मावनो हायाखै, दा बे बुंनाया बेसेबां सैथो होननानै सानो? बेथ' मानसिफोर बुंनाया असैथो आरो बे सैथोजों मावलांगासिनो जों मोनदों आरो मावदों होननानै जों साननानै दं आरो। दा बिथाङाथ' मावगासिनो सारा दा मावबावलांगोन होननानै जों मिजिंथिदों आरो। दा बेवहाय सिगांनि सानाव जिहेथु नोंथांमोननियाव जिहेथु गोलाव सम सोरखार खालामबाय बिपिएफ राजखान्थि हान्जा बिथांमोना नोंथांमोननि बा बिटिआर ओनसोलखौ दैदेनबाय, बिटिसि ओनसोलखौ दैदेनबाय, बै समाव नोंथांमोना मा सुबिदा मोननाय एज ए नोंथांमोननि नैबे 14 नं चिरां दुवारनि नैबे आस्राबारि महरै? जोङो बिपिएफ दोलो सलायनायाव मोनसेबो मोनथाय मोनाखै आरो। दा जोंहा फेरेंगा सारा नैबे खिखरसालिखौ फैनानै बिथाङा फिथाखौ हास'फैदों, बेबादि जोङो खुनु दिन बेला फैनायखौ नुफेराखै आरोखि जोङो। दा जोंहा बिथाङा जोंनाव फैनानै बे खिखरसालिखौ मुखुलि बानायफैदों आरो। जिहेथु सोरखारखौ बुंनाय जादों जे खामानि मावनो हायाखै होननाय, बै बुंनाय सुबुंफोरखौ मा बुंगोन? बे सुबुंफ्रा माने दस्राथिं थांनो हानायखौसो सानगासिनो आरो। बेले बेजे बोखावनानै
बे सरकारखौ बोरै सिफायनो हागोन नैबेखौसो थांखिना दं आरो बिसोरो दा ओंखायनो जोंनि मानसिफ्रा खौसेयै मदद खालामनानै ज' जायो जेनेबा आं बेखौनो मिजिंथियो गामिनिनो सासे सुबुं दङ बिथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेते बाथ्रा बायदि खोथा होनाय बायदियै बिटिआरनि जाखिनि सोरखार थामहिनबा प्रमद बर' दैदेननाय सोरखारा बे समाव हाबाफारिखौ गुबुन गुबुन जायगाफोराव मावनो हामारदों नोजोरदों नुनो मोनदोंना ना हामाराखै बिथाङा आच्चा जोंनि प्रमद सारा दा बर्थमान गाव सरकार सालायनायाव एसे मोजाङैनो फारि फारि सोलिबोगासिनो दं बेखौ जोङो रायजो राजाफ्रा नुगासिनो दं आरो दा सरकाराथ' माने थाबैनो सालायनाय लोगो लोगो गासिबो साक्सेसफुल मावनो हाया नालाय ओंखायनो लासै लासै बिथाङा मावलांगासिनो दङ दा बेखौ नुनो मोनगासिनो आरो रायजो राजाफ्रा दा बिथांखौ जों एसेब्लाबो मोजां मोनो दा बिथांखौनो जों दा फैगौ बिसायख'थियावबो आरो सापर्ट होगोन होननानै जों आसा खालामगासिनो दङ बयखौबो रायजो राजाफ्रा बेबायदिनो प्रमद सारजोंनो एसे लोब्बा लाबावगोन आरो बेखौनो जौगाहोहरबावगोन होननानै बयबो आसा खालामगासिनो दंगासिनो जिहेतु प्रमद बर'आ गोबां बिथांखिफोर लानानै खामानि मावदों गियाननि सोरां आलारि सोरां दा बेफोरबायदिनो गोबां मोनसे बिथांखिफोर लानानै खामानि मावबाय थादों नोंथांमोननि जायगायाव मा मा सफैदों बेफोरबायदि आलारि सोरां बिथांखियाव बहायबो मन्दिरफोराव बयनोबो एसे एसे जा हायो बिथाङा साहाय्यखौ हरदों बेखौ जोंनियावबो मोननाय जादों आरो फरायसाफोरनोबो एसे सहाय हरनायखौ मोनगासिनो दं होननानै जों नुनो मोनदों आरो सिगांनि सोरखार सालायनाय आरो आथिखालनि सोरखारा माबायदि सिगांनि सरकाराथ' एसे फ्रायनो बांद्राय मोजाङै सोलिलांबाय थानायखौ जों नुनो मोनाखै मानो होनना बुङोबा थांखि लाबाबो थांखिखौ साक्सेसफुल मावनायखौनो जों नुनाय जायाखै आरोखि दा बेवहाय जों पाब्लिकआ रायजो राजाफ्रा एसे अजद खालामनाय जादों बिनि थाखायनो आथिखालनि प्रमद बर' सरकारा माबायदि सालायगासिनो आथिखालनि प्रमद बर' सरकाराथ' जोंनि सारा दा एसेब्लाबो मोजाङैनो दैदेनबोगासिनो दं आरो बिनिफ्राय साबसिन दैदेनलांबाय थागोन होननानै जों आसा खालामो मिन्थिनो थाखाय नाजागोन गामिनि सासे सुबुं दङ बिथांनिफ्राय माबायदि सोलिगासिनो दं गामिनि थासारिफोरा माबायदि जौगाथायनि बिथिङाव प्रमद बर'नि नोजोरा माबायदि गिबियावनो आङो जोंनि दा सोलिफुबाय थानाय बिटिआर सरकार जिथु जोंनि प्रमद सार दैदेननाय सरकारखौ आङो एसे माने सारनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय थायो जोंहा दा इउपिपिएल सरकार जिथु बे जोंनि परिबर्तन सरकार बिटिआर सरकाराव प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा फ्राय 4 बोसोर खावसेल' जादों बेवहायनो दिनै बिथाङा जोबोद मोजां सान्थि प्रतिस्था पाब्लिकनि थाखाय सान्थि अनुस्थान गासिबावबो बयजोंबो मोजां मोनजानाय हाबाफारिखौ बिथाङा मावफुंनो हाबाय जिथु 17 बोसोर सोलिबोनाय बै सरकारा थाबावोमोनब्ला दिनै बे जोंनि थासारिया बहुद दुंदुंहाव थासारि जालांगौमोन दिनै सिलाय भारतनि गुलि आवाज खोनाला जेरैथिंबो थां जेरावबो जों हर थानो हायो मोना गुनाब्लाबो जोंहा जेबो दावराव दावसि जों गिनांगौ गैलिया दा जोंनि सार प्रमद सार दैदेननाय सरकारा बहुद सान्थि जाबाय आरो गोबाङानो बाख्नायसोदों जोंबो दिनै प्रमद सारखौ जों बाख्नायनानै लानांगोन जे जोङो बेहाय 17 बोसोर बिथांमोननि खुंथाय खुंनायावहाय जोंनि बे आस्राबारि ओनसोलाव मोनसेबो डेभेलपआनो गैयामोन 17 बोसोर बिथांमोना रायजो सासन खालामदोंब्लाबो बे जोंनि आस्राबारि गामियाव मोनसेबो उन्नति डेभेलप जायाखै दिनै जों लामा मोननो हायाखै बिथां सार प्रमदमोननि अननायाव जों दिनै सिसि ब्लक लामा मोननो हाबाय दिनै जों खिखरसालि मोननो हाबाय आरो रायजोनिनो जोंनि बाथौ थाननि वाल बाउन्डारि मोननो हाबाय दिनै आरो लामा जानो फैगासिनो दं जोंहा सारनिनो अननायाव 1,23 लाखनि सिसि ब्लक बिथां सारनि अननायावनो दिनै बे जोंनि ओनसोलाव लामा फैगासिनोबाव जों बाख्नायनानै लानांगोन जे बयबो जोङो बर' हारिया दिनै खौसे जानानै मालायनि बुंनाय बाथ्राखौ लायालासे दिनै गुबुन हारियाबो आरो गावजों गाव बर'जों बर' दिनै हारिखौ बोफ्लेनानै बोरैबा दाङाबाजि खालामफिननानै बोरै बे लामाखौ लागासिनो दङ बिनिखायनो साफ्रोमबो जोंनि बर' हारिया गावखौनो गाव मोजाङै सिनायनानै जोङो ज' खौसे जानानै बबे नोजोरथिं थांबा जोंनि सान्थि परिबेस आरो जों माब्रैबा जोंनि बे रायजो खुंथायाव
डेभेलप जालांगोन बेफोरखौसो नोजोर बोनानै थानांगौ बावहाय सोरबाया ओरै दादागिरि लिडार जानानै लिडारानो थाखाबाय जायनि फलाव मोजां रायजो खुंगासिनो बेवहाय आरोबाव गोदान लिडार गावखौनो लिडार खालामनो साननायखौ जों मोजां मोनाखै गतिके दानि सारमोन दैदेनबाय थानाय सरकारावनो ज' थानानै जिथु रायजो राजाफ्रा मोजाङै मोजां दैदेनलाङो आरो बे सरकारा जोंहा गोबाव जोरनानै जोंनि गासैबो लुबैनाय बायदि जोङो हारिखौ जों गोग्गो मेलेमजों जोङो सारमोनहा जिथु मोजां दैदेनलांनो हाबावो जों बेखौसो नोजोर बोनानै ज' सारमोनखौनो एबारनि फैगौ बिसायख'थियावबो जोङो सारमोनखौ ज' बोलोयै सोलोयै जोङो देरहाहोगोन दा गासिबो रायजो राजाफोरखौ आं खावलायहरो जोंनि इउपिपिएल सरकारावनो नोंथांमोनहा फैगौ बिसायख'थियाव काउन्सिल इलेक्सनाव ज' भट होलायनानै आरोबाव गोदान जोंनि बे प्रमद सारखौनो जोङो फिन चिफ महरै जों बानायफिननांगौ बेखौ आं आसा मिजिं थाहरो दा बेखिनिखौनो बुंनानै आं सारमोननिसिम रोजा आंनि अननाय आरो सिबिनाय इसोरनिफ्राय बोर बिनानै सारमोनहा गोलावथार रायजोखौ खुंलांनो मोनबावथों जितु बिथांमोनहा दिनै हाग्रामा सारमोनहा 17 बोसोर खुंथाय खुंदोंब्लाबो बिनि बांसिन सारमोन प्रमद सारमोनहा गोलावथार सरकार खुंनो हाथों आं बेखौ इसोरनियाव आर'ज गाबनानै सारमोननिसिम फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय जासिहरबाय गोजोन्थों थारैनो मख'नांगोन जे 14 नं सोरांदुवार बियाबनि सिङाव थानाय नैबे आस्राबारि गामि बे आस्राबारि गामियाबो बे समाव जानगार जानानै थायाखै जौगाथायनि बिथिङाव बे समाव प्रमद बर'नि जे खोथा होनाय बायदि बे समाव सौफैदों बिथांनि रादाय होनाय बायदि खामानिफोरा सौफैदों बाथ्राखौ बे समाव रायजो राजाफोरा रोखायै फोरमायथिदों दा बिथांमोना फोरमायथिदों जे बे ओनसोलाव बा आस्राबारि गामि महरै बे समाव सीसी ब्लक लामानिफ्राय लानानै खिखरसालिनिफ्राय लानानै आरो बिथांमोना बे समाव जौगाथायनि मोनफ्रोमबो आयदाखौनो प्रमद बर'आ बिथांमोननि गामियाव दैथायहरदों बा मोनदों होननानै बिथांमोना फोरमायनायखौ नुनो मोनदों थारैनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव रोखायै फोरमायथिनो नाजादोंमोन जे थारैनो प्रमद बर'आ बुंनाय बा खोथा होनाय बायदि बे समाव मावफुंदोंना मावफुङाखै रादायखौ बिथाङा बे समाव लाखिगोन ना लाखियाखै बे बाथ्राखौ मिथिहोनो नाजानाय बे नाजानाय हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिबाय गोजोन्थों।